खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बि बड'सानि दाबि अनजालि दैमारिया बिपिएफआव हाबहैनायाव इउपिपिएलआ जेबो खहा जाया। अनजालि दैमारिया बिपिएफ हान्जाखौ हेफाजाब होनाया गाहाम रादाब बि सावरायग्रा। सम बारग'लांनाय ड्राइभिं लाइसेन्स रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ आरोबाव एक्सटेन्ड खालामबाय। 2021 बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो गैया बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। आगु गिबि मन्थ्रि तरुण गगैनि देहायाव कभिड-19 पजिटिभ। आसामाव संग्रा गेसनि आंखाल जानो हागौ। दानिया आबुं रादाब। बड' इउमेन जास्टिस फरामनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिया हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआव हाबहैनायाव इउपिपिएल दोलोआ जेबो खहा जाया। बे बाथ्राखौ बुंदों बारग' एनडिएफबि नि फोसावदिं नेहाथारि बि बड'सा थामहिनबा इउपिपिएलनि मिरुनि सोद्रोमा भुपेन बर'आ। बि बड'साया सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो आरो खौसेयाव खामानि मावलांनो थाखाय एनडिएफबि नि मोनब्रैबो हान्जानि सोद्रोमाफोरानो मंगलबारखालि बाक्सा जिल्लानि सिमला हालामनि बरफामाव खुंनाय जथुमाव खौसे जादों। बि बड'साया बुंबावदों दि एनडिएफबि सोद्रोमाफोरनि थांना थानायनि राहा एनडिएफबि फोरनि केसफोरखौ फोजोबस्रांनाय थांखिजों बे मेलखौ हांख्रायनाय जादोंमोन। लोगोसेनो बे सावराय मेलनि गेजेरजों धीरेन्द्र बर'आ गावनि रां मुलाम्फानि थाखाय एनडिएफबि नि माखासे सोद्रोमाफोरखौ आलाय सिलाय खालामबाय थादों होननानैबो अजद दैखांदों। एनडिएफबि आफादा थांनाय 27 जानुवारि 2020 खालि जिथु एग्रिमेन्ट खालायबाय बिटिआर एग्रिमेन्ट खालायबाय बे बिटिआर एग्रिमेन्ट खालायनायनि उनाव जों एनडिएफबिआ डिजल्भ जाबाय आरो जिहेतु बर' हिउमेन जास्टिस फरामा दिनै एनडिएफबिनि जिथु संग्राम एनडिएफबिनि जिथु सावरायनाय बेखौ मदद खालामगोन होननानै दाजानाय मोनसे आफादमोन आरो बे आफादाबो दिनै जे बे एनडिएफबिआ डिजल्भ जाबाय बे बोजब होननायाबो डिजल्भ जानांगौ बेयाव बोजब होननाय मोनसे आफाद थाबावनो नांलाया आरो दिनै बेखौनो जों खावलायदों जे बोजबनि जि माने दैदेनगिरिफोर बिथांमोना बेफोर गासैबो खोथाखौ सानलायनानै एनडिएफबिनि जिथु प्रब्लेमा समाधान जाबाय बे समाधान जाखांनायनि उनाव बोजब होननाय मोनसे आफाद थानायखौ जों ओंथि दङ होननानै सानो। ओमफ्राय अनजालि आब'आ दिनै बिपिएफआव थांदों होननानै जोंखौ जेबो खथि खालायनो हाया। जों एनडिएफबिनि जि मावथि सांग्रां मावथि लोगोफोर दं बे सांग्रां मावथिफोरखौ लानानै जोंहा मोनसे नोजोर आरो थांखि दं। बे नोजोर आरो थांखिसिम जों आवगायलांबाय थागोन। बे समाव जों अनजालिया बबाव थांदों बबाव थाङाखै जों बेखौ नायफिननायनि जा प्रयजन गैया। एनडिएफबिनि गासैबो दैदेनगिरिया दिनै थाङाखै। हिरेन बर'आ बुंनो हागौ गावजों 80% दं 70% दं नाथाय बिथाङा बुजिनाया मोजां। दिनै हिरेन बर' बायदि बिक्रित नेताया थांनायाव एनडिएफबिनि मोनसेबो हान्जाखौ खथि खालामनो हाया आरो फैबाय थानाय समाव जोंहा थांखि आरो नोजोर जिथु दंमोन बे थांखि आरो नोजोरखौ जों आवगायलांबाय थागोन। जोंनि जिथु मावनांगौ बे मावनायखौ जों मावलांबाय थागोन। इउपिपिएलखौ दिनैनि इउपिपिएल नाथाय बै समाव पिसिडिआर हिसाबै 2014 मायथाइयाव बे हान्जाखौ दानाय जादोंमोन आरो बे हान्जाखौ दानायाव धीरेन बर'आनो बांसिन गुरुत्व होदोंमोन जर होदोंमोन नाथाय दिनै बिथाङा माबायदि लालसायाव माबायदि माने दिनै सेंग्राफोरखौ आलाय सिलाय खालामनानै गावनि बेक्तिगत लाभालाभनि थाखाय गावनि सेंग्राफोरखौ बावनानै बिपिएफआव थांना दिनै गुलाय गुजाय खालामनायाव जों दुखु नांदों आरो दुखु फोरमायदों आरो दिनै स्पष्ट बेखौनो बुंदों जे धीरेन बर'दो दिनै मानसि गैया। धीरेन बर'नि जिखिनि सोद्रोमा दं दिनै बेयावनो दङ जोंहा गोजोन आदामोन दंमोन आरो जोंनि गोबां मावथिफोरा दिनै इउपिपिएलनि मा होनो आदर्शखौबो मोजां मोननानै बिथाङा जे सासे थगायसुला बेखौ फोरमान होनानै दिनै इउपिपिएल हान्जायाव आरो जगाजग जाफैबाय दङ। बबेखानि धीरेन्द्र बर'आ गावजों एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा 7% दं होननानै बुंनाय रावफोरा नंखाय होननानैबो रोखा खालामनानै होयो। फैगौ समफोराव बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा ज' जानानै बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय भुपेन बर'आ खावलायो। थांनाय 24 आगस्ट खालारखालि अल बड' इउमेन जास्टिस फरामनि बारग' आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिया बिपिएफ दोलोआव जगदान खालामफैनाया थारैनो बिपिएफ दोलोनि गाहाय खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों बारग' एनडिएफबि-नि आफादगिरि आरो 13 नं चिरां दुवार बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि बि सावरायग्राया बुंबावदों दि जों मोनसे बिन्दोजोंनो थांनानै मोननांगौखौ आरो मावफुंनो गोनांखौ नायनांगोन। बे आसाखौ लानानै बड' इउमेन जास्टिस फरामनि आफादगिरि अनजालि दैमारिया बिपिएफआव जगदान होबाय। दाखालि 24 आव बयबो नुदों खोनादों जे अनजालि बायद'आ
फोजोबनि प्रेसिडेन्ट बिथाङा BPF दोलोआव हाबफैबाय। गिबियावनो आं बिथांखौ बरायो आरो जों सैथोजों खामानिखौ मावलांगोन होननानै आसा थायो। बिथांखौ जों बरायदों गासै जोंनि NDFनि जानानै आं बिथांखौ बरायदों आरो जों मोनसे प्लेटफर्मावनो मावलायनो मोननाया जोंनि थाखाय बाहायग' गोनां। दा बिथांनि जइन जानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां बेखौ जों सिन्था खालामदों आरो निस्सय जों जेनाखि जोंनि जौगाथाय खामानि बेखौ जों सैथोयैनो मावलांनो हागोन बेखौ जों नोजोर बोदों। जों मोनसे एंगेलखौसो जों नायनानै दोनदों। जों पलिटिकेल एंगेलजों नङाब्ला जों नारसिननो हानाय नङा। बिथाङाबो हयथ' बेखौ सानदों आरो जि सानदों बिथाङा जि डिसिसन लादों बे राइट टाइम राइट डिसिसन लादों जों बेखौ सानो आरो जोंनि बे दा पार्टिनि लेभेलाव बिथाङा जोबोद गोबां मोजां खामानिखौ मावलांनो हागोन आरो जेनाखि खामानिफोरखौ नारसिननो हागोनखौ जों नुयो। बबेखानि 13 नं चिरां दुवार बियाबनि रायजो राजाफ्रा आंखौ अनसायनानै लादों। बिथांमोना थांनाय बोसोराव EPPL दोलोनि MCL बिथां थासेयावबो जेबो जौगासारनायनि हाबा मावाखै। बेनिखायनो बिथांमोना आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै आंखौ देरहासार खालामनो ओंखारदों होननानैबो सावरायग्राया बुंथियो। बेजों लोगोसेनो BTR गोरोबथानि सायाव EPPL आरो BPP मोन्नैबो दोलोआ थामहिनबा जायनो सरकार दायो बेनो खामानि मावनांगोन होननानै बुंथियो। BPFनि सोरखार दाफिनगोनखौ आंल' नङा बयबो बुंगोन मानोना जेरावबो BPFनि गोहोम गोग्लैदों होननानैबो बिसावरायग्राया बुंथिबावो। कर'ना भाइरासनि आथिखालनि थासारिखौ नोजोर होनानै हान्थामेला बिफाननि माखासे गोनांथार डकुमेन्टफोर फारियै ड्राइभिं लाइसेन्स, रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट, पारमिट, पलिउसन सार्टिफिकेट आरो फिटनेस सार्टिफिकेटनि भेलिडिटिखौ आसाम सोरखारा खनसेबाव एक्सटेन्ड खालामबाय। बेनि बागै आसामनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया मंगलबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों दि ड्राइभिं लाइसेन्स, पलिउसन आरो रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेटखौ लानानै गासैबो सम बारग'लांनाय गोनांथार सार्टिफिकेटफोरनि भेलिडिटिखौ फैगौ 31 दिसेम्बर अक्ट'सिम फोलावदेरनाय जाबाय। बबेखानि रायजोनि गासैबो गारि बिगोमा आरो ड्राइभारफोरखौ एसेब्लाबो रिलिफ होनाय आरो मदद खालामनायनि असिलायै रायजो सोरखारा बे थांखिखौ लादों होननानैबो मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो आसाम सोरखारा हान्थामेला बिफाननि गासैबो गोनांथार डकुमेन्टफोरनि भेलिडिटिखौ 31 आगस्तसिम बारायनानै होदोंमोन। फैगौ 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव बाहागो लानो एबा बिसायख'थि गेलेनो गोसो गैया होननानै फोरमायदों आसामनि राङारि, सोलोंथाइ, सावस्रि आरो PWB बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि बिधान सभा बिसायख'थिया खाथि सौफैनाय लोगो लोगो गासैबो राजखान्थि पार्टिफोरानो जानजि खाफ्राबाय। बेखिनियावनो गुबुन गुबुन खौरां बिजों आरो ससियेल मिडियायाव हिमन्त बिश्व शर्मानि सायाव सावरायनायाबो सोलिगासिनो। नोजोरथावना दि हिमन्तआ बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैजों लोगोसे बे समाव हिमन्तआ गिबि मन्थ्रि जानायनि बागै सावरायनाया सोलिगासिनो दं। नाथाय फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव बाहागो लानो गोसो जायाखै गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै हिमन्तआ फोरमायदों। हिमन्तआ ओरै टुइट खालामदों, गिबि मन्थ्रि जानो साननाया गोजाननिसो बाथ्रा। 2021 नि बिसायख'थियाव बाहागो लानोनो गोसो जायाखै। बेनिफ्राय बे रोखा जादों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव हिमन्तआ बाहागो लानो गोसो गैया। नाथाय मोन 100 निबो बांसिन मासि लानानै फिन BJP सोरखार लाबोनायासो बिनि थांखि। आसामाव लान्थ्रियै थामथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि जानाय आगुनि गिबि मन्थ्रि आरो कंग्रेसनि गागि दैदेनगिरि तरुण गगैखौबो गिख्रंथाव कर'ना भाइरासआ गाग्लोबबाय। आगुनि गिबि मन्थ्रि तरुण गगैनि देहायाव मंगलबारखालि COVID-19 पजिटिभ मोननो हादों। तरुण गगैया दिनै गावनि अफिसियेलि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै गावनि देहायाव मंगलबारखालि COVID-19 पजिटिभ मोननायखौ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि आगु गिबि मन्थ्रि तरुण गगैया दासान्दि 2021 मायथाइयाव खुंजानो गोनां फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाय कंग्रेस दोलोनि गुबुन गुबुन मेलफोराव बाहागो लागासिनो दंमोन। ओरैहाय आगु गिबि मन्थ्रि तरुण गगैनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय खौराङा ओंखारनायनि उनावनो आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गगैनि देहाया थाबैनो गाहामाव फैफिननाय आरो कर'नानिफ्राय उदां जाबोनायखौ हास्थायनानै टुइट खालामदों। बेजों लोगोसेनो तरुण गगैखौ साबसिन जोथोन लानो आरो ट्रिटमेन्ट खालामनो थाखायबो सावस्रि मन्थ्रिया बिथोन होदों। आसामाव साननैसोनि गेजेरावनो संग्रा गेस एबा LPG सिलिन्डारनि आंखाल नुजाथिनो हागौ। मिथिनो मोननाय बादिब्ला कर'ना भाइरासनि गिख्रंथाव गाग्लोबनाय आरो बेनि अलखदनि थाखाय गाबोननिफ्राय थुंगिनाय गैयै समनि थाखाय सा-सानजा ओनसोलनि गासैबो LPG प्लान्टफोरा बन्द थागोन।
जायनि जुनै आसामाव संग्रा गेसनि आंखाल नुजाथिनो हागौ होननानै सन्देह खालामदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला साहा गुवाहाटीनि एलपिजि प्लान्टजों लोगोसे आसामनि बङाइगाव, मिर्जा, गपानारि, तिनसुकिया, दुलियाजान आरो साकमाइ एलपिजि प्लान्टफोराबो गाबोननिफ्राय थुंगिनाय गैयै समनि थाखाय बन्द थागोन। ओरैहाय डिमापुर, त्रिपुरा एलपिजि प्लान्टफोराबो बन्द थागोन होननानै सुलुङाव बुंदों। रिपर्टनि बादिब्ला नर्थ इस्ट पेक एलपिजि ट्रेन्सपर्टर एसोसिएशनआ गावसोरनि माखासे दाबिफोरखौ लानानै बे हेंथा सोमावसारनाय हाबाफारिखौ बानजायदों। खुलुमबाय, आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1।